2018 केस आसामनि गेजेराव दंबावो बिनिबो उइथड्रल जानो थांगासिनो दङ। अरुणाचल नागालेण्डआव थानाय केसफ्राबो उइथड्र जानो थांगासिनो दं। बेफोरनि खामानिया सोलिगासिनो। किन्तु केसखौ जोङो मोननै बाहागोआव रानदों, मोनसे हायेनास, मोनसेया नन हायेनास। डिस्ट्रिक्ट हिसाबै ब्रेकआपखौ आं बावगारबाय। केसनि माबाखौथ' खामानिखौथ' आंनो मावबाय दङ। गासै जोंनाव 204टा केसनि गेजेराव बे 204टा केसजों इनभल्भ थानाय 263 सा सुबुंनि केसआ उइथड्र जाबाय। माखासे आरो सोलिगासिनो दंबावो। 2018टा केस आसामनि गेजेराव दंबावो बिनिबो उइथड्रल जानो थांगासिनो दङ। अरुणाचल नागालेण्डआव थानाय केसफ्राबो उइथड्र जानो थांगासिनो दं। बेफोरनि खामानिया सोलिगासिनो। किन्तु केसखौ जोङो मोननै बाहागोआव रानदों, मोनसे हायेनास, मोनसेया नन हायेनास। नन हायेनास केसआ मार्चनि गेजेरावनो फ्राय उइथड्र जाजोबनायनि सम्भाबना दङ। बिनि खामानिया सोलिगासिनो दं। रिहेबिलिटेसनाथ' सोलिगासिनो दङ। फैगासिनो दङ, इनभेस्टिगेसन स्क्रुटिनि जागासिनो दङ। बेफोरबायदिनो पर्यायक्रमै जालांबाय थागोन। मानसिफ्रा एसे अधर्ज जादों, खिन्थु स्क्रुटिनि खालामनायाथ' गोरलै नङा। 6,000 मानसिखौ स्क्रुटिनि खालामनांगौ। सोर जेनुइन नङा बेफोरखौथ' बासिनांगोन नालाय, बेखौ लानानै एसे डिले जादों।